मन्दिरा साजिनानै दं बरियानो लोगोफोरा सिख्लाफोर देखायनोसै साथाम ओह यार यार ये कितनी औसम है यार Hello and welcome back to my YouTube channel. तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय लोगोफोर तो बिराद गोबावनि उनाव दिनै भिडिअ बानायदों आरोना ओमफ्राय मा होनो जोङो राजमेलायाव फैदोंमोन आरोना राजमेलाथ' जाथ'वाखै तो मा होनो मोसौ गुमनाय जादों आरोना मोसौ गुमनायाव माइ लांनो फैदोंमोन दा जों बिराद लेट जाबाय लेट जानानै मा होनगोन दा मोनासै आरोना जोङो दा मानसिफ्रा लांखांजोबलायबाय तो होमबाबो देखायनोसै मानसिफोरनि भिर जानायखौनो देखायनोसै आरोना तो नायलांबाय थादो लोगोफोर देखायनांगोन ना एसे ओमफ्राय नोंथांनिफ्राय दासो नुदों एसे मानसिफोरखौ मिनिहोनो थाखाय लादों होननायसो जागोन दा लाइमोनसिखौ लादों मा बुंबावगोन लेट जाबाय बहुद नै मानसिफ्रा लायै लायै फैजोबबाय मालाय आरो एक घन्टासो नांबावगोन नरमायबा गावस्रा जोंहा लेट फैबाय मालाय लाखुबाय दा नै दाबो बिराद मानसि दं आरोना लोगोफोर बिराद बोसोरै बिराद मानसिफोर जायो आरोना लोगोफोर बेयाव फैनाया बहुद मानसिफोर बायलांफैयो बाय नायनो हागोन ओरैबायदि मानसि दाबो नै माबा माबि बानायजोबखाबाय माथो ओमफ्राय लोगोफोर साननैसोनि उनाव राजमेला जासिगोन आरोना मोसौ गुमनाया जाबाय नालाय दिनै सुरु जाबाय मानसिफोरा दखानफोर बानायहांबायानो आरोना दखान बानायनायाबो सुरु जाहांबाय नै बिदि नायनो हागोन ओरैबायदि मानसि ओमफ्राय मन्दिरसिम थांसै दायो फैनायनि फैनाय स्माइल होब्रा बरियानो गामिनि मानसि लोगो मोनदों आरोना ओमफ्राय नों हाबथाबाय बेयावहाय
मोसौ गलिनिफ्राय फैफिनबाय जों लोगोफोर मोसौ गलियाव दसे हाबफैदोंमोन आरोना मोसौ माइ जाहोनायखौ एसे देखायबाय भिडिअआव ओमफ्राय दा नै ओंखारलांफिनबाय आरोना ओंखारलांफिननोसै माने ओंखारनानै थांखानोसै आरोना थाबाय थाना गरम मोना सान्दुं गोसा लोगोफोरा सिख्लाफोर देखायनोसै साथाम gila na landang tas sampai dia लोगोफोर पार्कखौसो गिदिंना फैबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर ब्लगा बेखिनियावनो जोबसिगोन थ' भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव लिरनानै हरदो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामहरदो लोगोफोर थ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन बाय बाय